गाहाम रादाब Bima, Rebecca Ai, Zon Baba, Poizon apa isiniau, Aros Kalamni. Baba Bin, nung bawah dong. Lah ayah, fैगासिनो आं. दे मोजाङै थां दे आरो गोख्रै फैफिन आफाया लोमजानानै दं. बिफा नों देहाखौ माबोरै मोनदों? बिमा आं देहाखौ मोजांखौनो मोनाखै. बिमा मुलि मोननायबा जागौमोन आं. बिमा खाफार हमलायलायनानै माथो Aday, n'आव दं ना? औ दं. मानोबाफोर फैदोंमोन? आदै, नोंथाङा आंनो एसे रां सहाय हरथ'नायमोनब्ला जोबोद मोजां मोनगौमोन. जोंहा बिफाया बेरामजों जोबोद थैनांना दं. डक्टरनियाव लांगौमोन. गैया. आंनियाव रां गैया. गुबुननियाव नागिरै थां.
न'आव मानसि दंना गैया औ दं मानोबाफोर फैदोंमोन आयं नोंथाङा आंनो एसे रां सहाय हरनायमोनब्ला जोबोद गोजोननाय मोनगौमोन जोंहा बिफाया बेरामजों जोबोद सैसोना दं डक्टरनियाव लांगौमोन गैया आयंसो राङानो गैया थानायमोनब्ला एसेबाबो हरगौमोन हे इसोर आं दा बबाव सहाय मोनबावगोन सोरनियाव बिहैबावगोन दा आं सानो बै गारबोनाय न'आवनो थांना बिहैफिननोसै आदा आं फैदोंमोन मानोबाफोर फैदोंमोन आगैया नोंथांनियाव रांनि हेफाजाब नागिरनोसो फैदोंमोन मानोना जोंहा माइनाव बिफाया जोबोद लोमजाना दं डाक्टरनियावबो लांनो हायाखै हामब्ला आं होफैफिनगोन दे जागोन दे बे रांखौ लां हामब्लानो जाबाय हे जिसु बै आइजोखौ सहाय खालामदो नों सानथामनि उनाव माइनावनि बिफाया मोजां जायो आरो बिहि बिसाय रांखौ हैनो थांफिनो आदा जोबोद साबायखर आंखौ मदद होनायनि थाखाय नोंथाङा आंखौ मदद होआमोनब्ला आङो दिनै थांनानै थानाय नङामोन आदाया नैबे रांखौ लाफिनदो नांथ'ला दे फंबाय नांला नों मोजां जाबाय बेनो थोजासे इसोरा नोंथांमोननि न'खरखौ आरो नोंखौ आशीर्बाद होथों जोबोद साबायखर आदा जोंखौ हेफाजाब होनायनि थाखाय सोर हेफाजाब होखो सोर बै जिसुनि न'खरा बिखौ हेफाजाब होबाय आरो जिसुखौबो बियो नाजावबाय आंबो सेला जिसुनि सेला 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 जिसुखौ आं फोथायबाय बेखौनो आं नाजावबाय